बे जायगायाव मडेल अंगनवाड़ी लुफुंनाय हाबाफारिखौ फोरमायनो सिडली डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव गासै 52टा अंगनवाड़ी मडेल अंगनवाड़ी सेन्टार गायसननायनि मोनसे फारिलाइ फैदों आरो बेनिनो दिनै जोंनि 14 नं सिरांदुवार ब्लकआवहाय मोननै गायसनदों। गतिके नैबे अंगनवाड़ी मडेल अंगनवाड़ी सेन्टारनि गेजेरजों जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनि इयुन जोलैखौ जोनोमनि उननिफ्राय जेब्ला गथ'आ थाबायस्लिंनानै एसे बाथ्रा रायलायनो हायो बे समनिफ्रायनो अंगनवाड़ी सेन्टारनि गेजेरजों जोंनि जा पुष्टिकर जानाय गुफुं जानाय आदारजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजों देहानि जा सांग्रांथि बा फोसाबथायनि हाबाफारि बेखौ अंगनवाड़ीनि गेजेरजों मावनाय जायो आरो बेनो सोलोंथाइ होनायनि जोंनि जागायजेननाय। गतिके खोब गोजोननाय मोनदों बेफोरबायदि मडेल अंगनवाड़ी सेन्टारखौ जोंनि समस्थियावहाय 14 नं सिरांदुवाराव गायसननो हानायनि थाखाय। गेजेराव सेलेक्ट जानो बारा गोबाव सम गैलिया, बिदिनो